गाइखेर कम्पानियाव खामानि मावनो थांनायाव लोगो मोनलायना गोसोलायना मोजां मोनलायना हाबा जादोंमोननो। रायजोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव खावब्ला गुरब्ला मावजि बुन्दा बर'आ गला गला गरम गरम थाजा थाजा निउस लाना फैलायबाय दै। बिदिबा लागनोसैलाय आङो गोब्रामलाबायनोसैलाय बखिलाबायनोसैलाय जाबाबो जायाबाबो जानायाथ' बारा जाखाया, अब्लाबो जोंनियाव जाखिनि निउस फैदों बेखौनो नोंथांमोननि गेजेराव होखावलाबायना होनोसैलाय। आरो मोनसे खोथालै, नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामना होदोब्रा आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामखावलाबायदो। नायलाबायनाल' थाथारनो नांला, होखावलाबायना होथारदो गासैखौबो थुखावलाजोबना होदो बाला जिखावजोबलायनाय दे रायजोफोर। होनबासो आंबो नोंथांमोननि गेजेराव भिडिअ लाबोबाय थानो गोसो गुदुं गरम जाबाय थागोनब्रा। फैदो होनबालाय रादाबखौ होखावनोसैलाय। राङाफारानि मोनसे बर' गामियाव सासे उन्दै 18-19 बोसोर बैसोनि हिनजावसाया सासे 50 बोसोर बैसोनि बोराय हिनजाव गोनांखा आरो बिहामजो बिजामादै फिसौ मोनलायनाय हौवाजों हाबा लाजादों होनना मिथिनो मोनदों। मानोना सिख्लाया बे बोराय हौवानि न'खराव खामानि मावनो थाहैदोंमोन, बेहायनो बेखौ सुबिदा खालामना हाबा लादों। खौराङाव फोरमायहरनाय बादिब्ला बिमा बिफाया थाखा फैसा आंखालनि थाखाय बेबादि फिसाजोखौ गुबुनाव दोनहरदोंमोन होनना मिथिनो मोनो। बेखायनो जानला मोनला मिथिया हसिया दोनहरलाबायनाङालै बिमा बिफाफ्रा, एसे बुजिनो नाजा। सासे बिफाया फिसालाजों गोबां गाज्रियै बुग्लिजादों होनना मिथिनो मोनो। फैदो बिदिबा गुबै रादाबखौ गुवारै लागावनोसैलाय। फिसालाया जौ लोंना फेना न'आव फैना बिफानाव बाइक बिनायाव बिफाया गैयालै फिसा माजों होनो बेफोरबादि बाथ्रा बुंनायाव आरो होनो हाया होनना बुंनायाव बिफाखौनो दोखो दोखो बुग्लिदों होनना खौराङाव मिथिनो मोनदों। आरो मोजाङै मिथिनो मोननाय बायदिब्ला फिसालाया सासेल'मोन, उन्दैनिफ्रायनो दाव दाव अनना दा बोराय बैसोआव बिदि बुजानांबाय होनना बिफाया जोंनिसिम खौराङाव फोरमायहरदों। दाखालि उदालगुरि टाउनाव सासे चाइनिज मडेल खानाय लालायनाय आरो ब्रां ब्रां नुजालायनाय गानना थांनाय सासे सिख्लाया हाब्रुआव बोरैबा गारलिना गोलैना गोबां लासिंसिं जानांदों होनना मिथिनो मोनदों। खौराङाव मिथिनो मोननाय बायदिब्ला बे टाउनाव थांनाय समाव गोबां अखा हादोंमोननो आरो लामाया बेराद रिमोनला जादोंमोननो। नाथाय बेखौ मिथिना गुबुन मानसिफ्रा गोबां आन्दाज लाना थाबायदोंनो। नाथाय बिहासो दुगि दुगि थाबायलाबायना देखायलाबायना बोरैबा गोलैना बयजोंबो गोबां मिनिजादों आरो जोबोद लासिंसिं जादों होनना नुनाय मानसिफ्रा जोंनिसिम खौराङाव फोरमायहरदों। दाखालिसो रौतायाव मोनसे मिनिथाव जाथाय जालांबायनोलै रायजोफोर, जाद जादसो। फैदो बिदिबा गुवारै निउसखौ होखावनोसैलाय। सासे हाबा जागोदान हौवा गोदाना हिनजावजों बिहाव बिखुनजोनि न'आव आलासि जानो थांफानायाव बेहायनो गोबां खिनो ओंखारना उदैया गन्डगल जाबाय थाना बिजामादै गोदाना हाखु दाखु दरजाखौ फांनो बख्लांना खिबाय थानाय समावनो बोरैबा बिखुनजोआ बेखौ खिदों होनना मिथियैयाव दरजाखौ ब्ला नारहेनायाव बिजामादैया गोबां लासिंसिं जानांदों होननानै जोंनिसिम खौराङाव फोरमायहरदों। माखासे बुरि बुरि आरो हाबा जानाय बुजिनाय हिनजावफ्रा मबाइलफोरखौनो लानायनिफ्राय लायैआनो साबसिन जाजोबसिगोन बयबो होनना गोबां बुंसोलाबायनायखौ खोनानो मोनदों। मानोना इउटुबफ्राव मोजां मोजां भिडिअ नायनो होना सानबाबो नंबाबो अनेक सानफ्रोमबो बर' सिख्ला आरो हाबा जाखानाय हिनजावफ्रा गुबुन जाथिजों खारनाय गथ' गथायफोरखौ गोदाव सोराव खालामबाय थानायल' नुथारसै। बेखायनो सोरबा रागा जोंनो हिनजावफोरनि मान सनमान जाजोबथार
बुंथारबाय बिसोरबादि आखल गाज्रि हिनजावफ्रानो होनना मबाइलफोरखौनो बन्द' खालाम गोबां बुजिनाय हिनजावफ्रा लाग्रा जाबाय होनना जोंनिसिम खौराङाव मिथिनो मोन्दों। सासे बर' सिख्लाया बिहारि हौवाजों थगायना हाबा लाजाना होखार हरफिनजालायबाय। खौराङाव मिथिनो मोननाय बायदिब्ला मुम्बाइआव गाइखेर कम्पानियाव खामानि मावनो थांनायाव लोगो मोनलायना गोसोलायना मोजां मोनलायना हाबा जादोंमोननो आरो दा गथ' सासे मोनखांना होखार हरफिनजाबाय होनना मिथिनो मोनो। बे सिख्लाया एबा हिनजावा दासो दुखु जादों जे गावहा बर' सेंग्रा मोजां मोननाय दंखायोमोन, नाथाय बिहारि हौवाया बुरखाय मोजां मोननायाव फोथायना बर' सेंग्राखौ गारना गुबुनजों हाबा जाना दा गोबां दुखु सहायनांबाय सैनांबाय होनना जोंनिसिम खौराङाव गाबै मोदै फुगार फोरमायहरदों। रायजोफोर, दिनैनि निउसखौ एसेयावनो दोनथ'नांसिगोनलाय। नोंथांमोननि गेजेराव फाग्लानो जानला मोनला निउसखौ आवरायलाबायना होलायबाय आङो। नोंथांमोना माबायदि मोनदों कमेन्टआव फोरमायहरला बायदो ना मा होनो रायजोफोर? बिदिबा दिनैनि रादाबखौ एसेयावनो दोनथ'नोसै।